वाटिनोबर फाइमा जरा फाइकेनो करं आमचानि जेराव किसासक नुखुं चुकजया नग नुखुंनि बर' रकनि बहकनो सुपुंना बागै साल फाइकेनो बुनि नुखुंगो मुला थांगै बहक सुपुंना नांमाबाय साकनि नग नुखुंनो जायखे नायना जरा मान्या आबहाय नग नुखुंनो गोबांको खे बिरमानो कलाइमा मांफिलिरक नुजाकुगो आबहायकेनो हायनो हाय क्राक सालो बेलाय किरमा सिंचाखे उदयपुर बुखास्तिनि गोंदोरी कामिओ नग साकाओ कतरमा बुफां बायै क्लाइजागै खरक बमै तंथाय नग गरै ओंगै तंलाइजाखा खोनानाय दिता मुसाका चिनि कुबि कक टिभिनि मांफिलिओ चितुंफुओ आस्कासा जानि नुबा टें के फाये Bomthai wet groom ओंखे मजाने माथाय फ्लुंथाय क्राइमी दं बसे वाय वाय आं चितुमो नुखुंबा ब्रसे लां के पाथां के बा ओंखा ब्रसे बेल ब्लाइ खांमा खोंबा थे बेल बाय मिये अब तो मासा ब्रै बाला के चिलाय तुमसे तावसाका बो आइन क्लाक्सा माले माइ से ने हा इनके नाले तो बो वातुई जो इनके तो ले नांग तुई जागा बो नांग नुक बाय था इनके नांग तुई जागा तंगफिनाय अब सा साइ ने रो तो ने या तो ने रो न मा तो नाय तुम हा बो नुक चो नुक बाय सिमो बो जागा मा तुंग नाय तुमि ए रो न मा तो नाय चुने इनके नो नाय तुंग लुकुर नो ले माहिए सा सानचु सा साक नारगादि जे तुनो खाक चाहे खुशी क्यों न के सा जीवा में के जाओ एकता तिनी जरा थांग चिया चाया के न थिउ नाय छया चु बो मा तो माइ हो खुइ था के भाबो माइ चौ न चा न तुं पि जाओ आखे उये तुं जा म बाय दुइता फांग बा जा हा उनके आइ नु प्रो बाय के मानु बा चिया चाया के तो ना मि किनि बा आले छिरो या जे पुछे मा सा आइ नु प्रो न फो नुने माखा चोये तुं पि जा ना मि ता चो दि आले छि म पि थाया न जा हा मा के नि आले बम फरि के हाने नाम सान तै न कुनै तो मि छाइ तो के हाने ले टिक ना ला नि नाम पि ले आखिम बले रि सोमि आखिम ब या आं किनि किं आचाइ म नं पिया बरा फारि नै मसे तारा फारि दि दासि हामाय हानजि जोरो सफायके उंलाय तंजानि आंने थाइंखे या जुं छौ जाया बा गाव जरारि तंखे छौ जाया ल उनां सना नि आं जतनो का बौ जा फियो मामे का फं जेरा फाये बो फां हाखे रां फवा दारा फाइदि नि तो हाखे आइनि नु मस्त फं या जाया जिया उनि तो नां फो आर फो जुं तो नु जरा बो मा फो उना फो नंनाय मामे का बो फां ओमफ्राय खाये तो मबाइसे आसा के जुं कस्त सास्ति के तो वाति जन फाइनि माइ फो जुं मा जियाखौ खा फाछि नु फछि पाथे छिन थामि छिथाय जाथाय खुरैखा नुबु पाइ पिमिया खो इंगे जत्र खा हाया उंगे मन्दलि ब्रु उंबा तो सामो किनि तिकन बा पास्टर उंबा कि जत्र सि किनि लुके उं तुनै राव फो जंनो खाक जाय बो यु तुरन सावजाखे जंनो खाफां खाक जामा जंनो रिमाइ के बारि खाक जाय नमा तंखियो आइनि मंखेबो गंदरि पारासे बो गंदरि फो चंफो क्रिस्टानो चंफो जेखि न पाइ तो बिनि न मारे खनाय नायखे बिने ट्रक का हां बो हाया फो फालो प्रै जाबा बिने बाय जानायानो चिने जेखौ फो बोनो माहासे खा उनसे जेखौ से खा क्ले म बाय तो जानि माखे नाय चं जे नावसे जे हाचा सामफा जे नाखुये जुबाये तोनै रं फो जंनो खातुं जन ने तोनै खेबो नाखुये तो नांथो